सारा दङ ना? दङ। औ गाज्रि मोनाब्ला अन्नानै एसे थिखोनानै हरनो हागोन नामा ससमाखौ? मोना मानो गाज्रि मोननो? गुड बय। औ पापाखौ नांगौ नङासै नोंनो? जिराय। औ सोर जाखोबा? सारा आंखौ लिंदोंमोन ड्राइभार नांगौ होननानै। बुंदोंमोनथ'। नों जिरायथ'नाय। जागोन दे मेडाम। हाथरखि थांनाय पापाखौ लिंहैनाय दुगैदोंमोन बियो। मबाइलफोरखौलाय माथो लायो? जालायबाय बिनिया। थांनाय खिन्थाहैनाय। र' नों जिरायथ'दो। औ पापा जोंहानाव सोरबा ड्राइभार गोदान फैनांगौमोन नामा? औ सफैबायमोन बियो। औ दे। औ हेलौ अनसुला। बायगरा बेयाव बुङा दे। रावबो गैया। औ जोंहानाव सासे ड्राइभार गोदान फैदों। मा? नङा दे दोनबाय दे। बाय। गोदान ड्राइभार फैदों होननाया नोंथाङा नामा? औ मुङा मामोनलाय? अख्रां। बाह जोबोद समायना मुं। नाथाय मानसियासो नंगौना नङा मोजां? नों गारि सालायनो फैदों मोजां जादों, मोजाङै सालाय। नाथाय बे न'खराव बारसे समायना बिबार दङ, जाय बिबारनि बिगोमाया आं। सिख्ला मानसिनि गोसो, बिनि गोसोखौ सालायनो दानाजा आरो बिनि सायाव नोजोर दाहो। बे बिबारनि मुङा हाथरखि आरो नों अख्रां। हाथरखिनि गोसो रायजोखौ गोबानो दानाजा। आं अनसुला, अदेबानि हाथरखिनि अनसुला। बुंनायखौ फालियोब्ला नोंनिनो मोजां जागोन, फालियाब्ला मा जागोन आं बुंलायनांगौ दं होननानै आं साना। खालि नोंनि थाखायल' बुक खालामदों। बेयाव रावबो फैया आरो रावबो गैया। मा जागोन? वेटार। बेखौजों लाना फैदो। नों आंखौ मा सानो? जोंथ' गोबां एलबाम सावथुन बानायबोबाय। बेनि गेजेराव गोबाङानो मा? मा बुङो जोंखौ? मानसिफ्रा जोंखौ सन्देह खालामो। सन्देह खालामदों? माथो जाखो? मोजांसो। हाथरखि नों? औ आं नोंखौ बुंला आं। हाथरखि नों आंनि सायाव फोथायनाय लाखि। आं माब्लाबानिफ्रायनो, अदेबानि नोंनि थाबायनाय, खानाय बिलाइ बिरनाय, मिनिनाय, रैरुब महर
आं माब्लाबानिफ्रायनो नोंनि बान्दा जानानै दं हाथरखि खालि नोंनि इसारा नांगौ अनसुला जाय बाथ्राखौ नों बुंनो सानदों आं बे बाथ्राखौ माब्लानिफ्रायनो बुंनो सानगासिनो दंमोन मोजां मोनलायनाया बेनो नामा हाथरखि मोननै गोसोजों मोनसे जानो हाब्लासो अनलायनायनि गोथार सैथोथिया जायो हाथरखि जायखौ आं जिउआव खेबसे मोजां मोनबाय बेखौ आं थैब्लाबो बावनो हाया हाथरखि हाब्रुआव फामि बिबार नों एसेबां गोथौ गोथौ बाथ्रा बुंनो रोंगौ अनसुला वाह नाइस वान बेफोर गासिबो नोंनि अननायाव हाथरखि नों आंखौ बेसेबां मोजां मोनो अनसुला बुंस' हाया बे अख्रांनिख्रुइबो जौसिन बारनाय बारनिख्रुइबो गोबारसिन गोथौ लैथोनिबो थौसिन बेबादिनो थानो लुबैयो नोंनि अननाय मोननानै अराय जिउ जोबजासिम सुखु दुखु रायजो जालांनो I love you हाथरखि I love you too